Hello friends, बरायबाय Borders of Info Official YouTube चेनेलाव आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङै दङ। दा ओरैबादि गुसु जागायबाय गोजां बोथोर जाबाय जाहाथे बयबो नोंथांमोना देहाखौ जोथोन लाखियो। दासिम आसाम स्टेटआव ग्रेड 3 ग्रेड 4 आसाम पुलिसखौ लानानै बेसेबां साख्रि होखो बेनि अफिसियेल डाटा सफैदों आं नोंथांमोना दिन्थिगासिनो दङ आरो बेखौ नायोब्ला आपकामिं भेकेन्सि 50,000 दंबावो नामा एबा 2026 सिम होगोन नामा डिटेल्स फैदों आरो लोगोसे BTC आव थालांबाय एबा थालांगासिनो दङ बेनो जाबाय साख्रि। दा माब्रै जागोन BTC सरकारा साख्रि होनो हामारला नामा गोबां जोंनि लाइमोनफोरा माने गोनो गोथो जागासिनो दङ आरो इलेक्सन फैगासिनो दङ एसेम्बलि इलेक्सन बिनि सिगां बयबो लाइमोनफोरा हास्थायदों बेनो जाबाय ग्रेड 3 ग्रेड 4 रिजाल्ट नङाबा गोबां माखासे गोबां बाथ्रा थायो इलेक्सननि सायाव बिनि सायाव माखासे थांखि लायो गोबां इयुथ्सफोरा। दा जियानो जा बेखौ दोनथ'नानै जों फार्स्टआव सावरायगोन बेनो जाबाय आसामनि साख्रिनि सायाव। दा बेखायनो जों थांगोन अफिसियेल वेबसाइटआव आरो बेयाव फैनाय लोगो लोगो ग्रेड 3 ग्रेड 4 नोंथांमोना SLRC एबा ADRE मोननो हादों। दा जायफ्रा 2.0 आव गासै 12,000नि बारा दं भेकेन्सिया बेयाव साख्रि मोनदोंबा नोंथांमोना कमेन्ट्स खालामनो दाबाव ग्रेड 3 आनो जा एबा ग्रेड 4 जा एबा ड्राइभार जा। नाथाय गोबां सोंगासिनो दं आसाम स्टेटनि बेनो जाबाय एपइन्टमेन्ट लेटारखौ माब्ला मोनगोन नोंथांमोननि ADRE आ। दा ओरैबादि जादों जाथाया ADRE आव गोबांथार माल्टिपल डिपार्टमेन्ट्स दङ माने कम्बाइन एग्जाम नालाय गासै 40थानि खाथियाव दङ डिपार्टमेन्टआ। दा बेखायनो डकुमेन्ट्स भेरिफाया डकुमेन्ट्स माने डिपार्टमेन्टेल वाइसआव दासिमबो जोबजोबाखै जायनि जाउनाव बिथांमोना डेट फिक्स होनो हायाखै। खायसे डिपार्टमेन्टआव दासिमबो हमना ला PWD आव दासिमबो जायाखै बा गुबुनाव जायाखै बेनिखायनो डेट फिक्स बिथां CMआ फोसावनो हायाखै टाइम लाबावगोन। दा बेखायनो 24 नि सिगांसो डिसेम्बर बियो आसा दं बायदि सर्सआव मोननाय जादों। मानोना 24 डिसेम्बरनिफ्राय बुक फेयार आसामनि दङ बावहाय माखासे खानापारायाव माने माखासे प्रग्राम जायो जायनि जाउनाव फिल्डखौ लानाय जायो बेखायनो बेयाव जानाय नङा बिनि सिगां 24 नि सिगां चान्सआ दङ बेनो जाबाय ADRE 2.0 आ। दानिया आरोबाव जायनाखि हेल्थआव नोंथांमोना पास जाना दङ जेरै DHS DME आयुष बेनिफ्राय गोबां रोखोमनि दङमोन DHS FW दङमोन गासै मोनब्रै। दा बेबो टेक्निकेल नन टेक्निकेलनि एपइन्टमेन्ट लेटारखौ मोनाखै गासै 2000नि खाथियाव पस्टआ दङ। दा बेखौ सर्सआव मोननाय बादिबा नोंथांमोना 12निफ्राय हमना ला 20 डिसेम्बरनि गेजेराव मोननाय चान्सआ दङ। दा बेखायनो जायफ्रा पास जादों नोंथांमोना नेथ'बावनांसिगोन। दा बे गासैबो साख्रिखौ लानानै लोगोसे आसाम पुलिसखौ लानानै बेसेबां भेकेन्सि दङमोन एबा बेसेबां थांखो बेनि सायाव दायो जों नायनोसै फैदो अफिसियेल डाटाखौ। दायो नायदिनै बेयाव अफिसियेल डाटा ओंखारबाय बेनो जाबाय 1 लाख साख्रि होनो सरकारा थांखि लादोंमोन जेब्ला बिथांमोना इलेक्सननि सिगां बुंदोंमोन जे गावसोर सरकार दायोब्ला 1 लाख साख्रि होननानै नाथाय बिथांमोना जेनोखि थांखि लादोंमोन बेखौ माने मावगासिनो दङ। नाथाय दायो 1 लाखनि बारा जाबाय एपइन्टमेन्ट लेटार राननाया आरो दिनैहाय 3% जेनोखि आदिबासिफोरनि थाखाय माखासे रिजार्भेसन दङ स्पेशल माने रिजार्भेसन होनाय जादों। थ' बिथांमोना दिनैहाय एपइन्टमेन्ट लेटारखौ रानदों बेनो जाबाय 120 बे जाबाय आसाम पुलिसाव। स' आसाम पुलिसाव बेखौ रानदों दा बेनिखायनो बेयाव नायदिनै बेसेबां मोनदों SI आव 7 मोनदों अके। स' बिसोरो SI आव 7 मोनदों ड्राइभाराव 20 जन मोनदों बेनिफ्राय कनस्टेबल UB आव 33 AB आव 48 बेनिफ्राय जेनोखि AB बेटेलियन बावहाय मोनदों गासै 7 मोनदों आरो लोगोसे कनस्टेबल कमिउनिकेसनाव 3 मोनदों आरो जेनोखि कनस्टेबल ग्रेड 3 आव 7 मोनदों। दा बेखौ लानानै टटेल आसाम स्टेटआव बेसेबां जाखोनो साख्रि होनाया बेनो जाबाय नायदिनै बेयाव दङ 1,41,986। दा नुदों जों 1 लाख होनायनि बाथ्रा बुंदोंमोन नाथाय दा 1,41,986 बेखिनिखौ होनाय जाबाय ग्रेड 3 आरो ग्रेड 4 खौ लानानै। अब्ला भेकेन्सिया दंना गैला भेकेन्सिया दङ नोंथांमोना टेनसन गैया जेनोखि भेकेन्सि फैगासिनो गोदान भेकेन्सि बेनो जाबाय ग्रेड 3 ग्रेड लेभेलाव ADRE आव आसाम पुलिसाव आरो लोगोसे हेल्थआव फैगोन आरो गुबुन डिपार्टमेन्टआव पस्टआ दंबावो। दा बेखौहाय बोरै दं होनना बुंनो हायो अब्ला जों नायनोसैलाय मोनसे आपडेटखौ जों दायो नायनोसैलाय अके। दा जों मोनसे आपडेट मोनगोन बेनो जाबाय नै बिथाङा बुंदों बावहाय दिनैहाय जेनोखि टटेल होबावबाय नालाय गोबांथार माने लोगोसे मोजां आरोबाव मोनसे मिउनिसिपाल बर्डआवहाय आरोबाव माने होबावदों एपइन्टमेन्ट लेटारखौ बेनो जाबाय नै 664 बेबायदि टाइपनि होदों आरो दानिया फैबाय गासै थांखिया जाबाय 2 लाख साख्रि होनाय। अब्ला 1 लाख जुदि 44,000 थांदोंब्ला अब्ला अलमस्ट 50,000नि बारा पस्टआ दंबावो अके। अब्ला नोंथांमोना जेनोखि देग्लाय साख्रि मोनासै नाजाबाय थादो पस्टआ दंबावो जानो हागौ 2026नि सिगां आरोबाव हाजार पस्टआ ओंखारबावगोन। दा बेखायनो नोंथांमोना टेनसन दाला जायनोखि पास जायासै बे बारावहाय नेक्स्टनि थाखाय नोंथांमोना ट्राइ खालामनांगोन। नाथाय बाथ्राया बेसो बेनो जाबाय आसामावहाय जेनोखि थांखि लादों लाख साख्रि होगासिनो दङ
नाथाय BTC आव मा जाखो दा जों थांसैलाय अफिसियेल वेबसाइट BTC नियाव थ' दायो जों फैबाय BTC आव स' दायो जों फैबाय BTC आव नैबे केन्सेलेसन नटिसआ जाबाय CSB खौहाय डिसल्भ खालामबाय CSB नि जेनाखि मेम्बार्स बडि दंमोन बिथांमोना गैला बर्तमान दा CSB गोदान मेम्बार्स दासिगोन जेराव जोंनि बर'निफ्राय थागोन आरो गुबुन हारिनिफ्रायबो CSB खौ मेम्बार्स बेखौ दोनगोन होनना बुंदों नाथाय चेयारमेना जोंनि हारियानो जानाया चान्सआ दङ दा बेखौ दाबासो CSB दाबासो साख्रिनि सेलेक्सन प्रसेसखौ खालामग्रा ओंखारगोन दा बेखायनो 2026 थांसिगोन नाथाय जोंनि BTC आव गोबांथार माने साख्रिखौ माने गोबां लेट जानाय नुगासिनो थांनाय 15 बोसोराव माने जिनोखि साख्रि मोननांगौ बेखिनिखौ मोनाखै आरो लोगोसे सिगांबो जिनोखि 15 बोसोराव जिनोखि पस्ट ओंखारनांगौ दङमोन सिगांनि सरकाराव बेबो ओंखाराखै नाथाय दायो गोदान सरकार फिन कनसेप्ट फैदों आरो बेवहाय जिनोखि थांनाय बाराव पेन्डिं जानाय बेखौ माब्ला मावफुंगोन दा बेखौ गोबां इयुथ्सफोरा माने नेगासिनो आरो लोगोसे जिनोखि MLA इलेक्सन दङ बे जाबाय एप्रिल मेआव दा बिनि सिगां बयबो लाइमोनफोरा आसा खालामदों जाहाथे सरकारा थाबैनो साख्रिखौ होयो बेनो जाबाय ग्रेड 3 आनजा ग्रेड 4 जा आरो टेट जा दा BTC आ सेलारिया बिनिखायनो साख्रिखौ जेसेबांहाय थाब थाब होनांगौ आरो लोगोसे आसाम स्टेटआसो बेखौ फाइनेन्सखौ खालामो दा बेखायनो आसामाव जिनोखि होदों थिग बेबादिनो जोंनि BTC आबो जाहाथे ग्रेड 3 आरो ग्रेड 4 खौ थाबैनो थिसनो आरो लोगोसे BTC नि लाइमोनफोरखौ जाहाथे एंगेज खालामनो हायो दा बेखौसो रिक्वेस्ट खालामदों जाहाथे MLA इलेक्सन सिगां जाहाथे साख्रिखौ होयो जिनोखि थाबथादोंमोन बेनिफ्राय प्रसेस खालामनानै जाहाथे बयबो लाइमोनफोरखौ जाहाथे साख्रि होयो दा बेनो दिनैनि थाखाय लेटेस्ट आपडेट आरो MLA इलेक्सननि सिगां जुदि BTC आव साख्रि होआबा लाइमोनफ्रा गुबुन थांखि लागोन बे रोखा दा बेनो दिनैनि थाखाय लेटेस्ट आपडेट